Welcome back to Jenny B Vlog. Asalamu nोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै जोंना बाहागि सनमिलन जादों आरोना गवालपारानिफ्रायबो फैदों नायलाय नानिखौ फै आब' मौसुमिनि बिनानाव लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम। गासिबो खामानिफोरखौ थाग थियारि खालामनानै मावखाजोबनानै दोनबाय। दा नैबेयाव गब्ला बाहागि सनमिलन खुंफुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन। गासिखौबो थिग थियारि खालामनानै लाबाय। रुंसारिफोरनि मुङाव गोसोम फिरफिला बिरहोगोन, बिबार बावगोन, गासिखौबो थिग थियारि। मादैयाबो फिरफिला बिरहोगोन जायगाखौ लिरनानै साखोन सिखोन खालामनानै दोनखाबाय। फाथैबो सुनानै लागासिनो दं नै। फाथै सुखानानै लाखाबाय। गासिबो थाग थियारि खालामनानै दोनखाबाय आरो नै गोजाननिफ्राय फैनाय लोगो लोगो ओंखाम उखैगोन, बिसोर सान हाबनाय लोगो लोगो सफैगोन। बेनिखायनो गासिखौबो सङै खावै दोनखाजोब्बाय। जाहाथे फैनानै एसे जिरायनायनि उनावनो जों एसे जुथुमनायनि उनावनो ओंखामफोरखौ मोनजाहोनो हायो। बेनिखायनो संनानै लाखाबाय। फैगासिनो गवालपारा जिल्लानिफ्राय फैगासिनो दङ। आरो मेघालय हादराव थानाय गार' हिल्सनि बाय बाहागिफ्राबो फैगासिनो दङ। कार्बि आंलं जिल्ला लांहि नोगोरनि खाथियाव थानाय धुपगुरि गामियाव जागोन। रुंसारि खैजों बसुमतारी गोसोखां जामुंसालि बियो। रुंसारि मंगल बसुमतारी गोसोखां जथुमसालि। जों बेयावनो सावरायगोन गासिबो जथुमानि सावरायनो गोनां हाबाफारिखौ। जोंनि गासिबो बाहागिफोरा सफैजोब्बाय फारि फारियैनो। मेघालय हादराव थानाय बाहागिफोर, गवालपारा जिल्लायाव थानाय जयरामकुसि गामि फुख्रिपारा, बरदुबि गासिबो बाहागिफ्रा सफैजोबनो हाबाय। लोगोसे हजाय जिल्लायाव थानाय बाहागिफोर आरो कार्बि आंलंनि दाब दाब जायगायाव थानाय गासिबो बाहागिफ्रा सफैजोब्बाय।
दा ओंखाम जानानै लानोसै ओंखाम उखैबाय बयबो गोजाननिफ्राय फैनाय बेनिखायनो ओंखाम जानानै लानोसै गासिबो आलासिफोरा ओंखामखौ जाखांजोब्बाय आरो दा नै ओंखाम जाखांनानै एसे जुथुमफिनदोङो जों गाबोन फुंबिलिनिफ्रायनो जोंना फिरफिला बिरहोनाय दं गासिबो मिथिङा गाबोनसो जाफुंजोबगोन दिनै मेंनानै फैनाय जोङो बेयावनो ओंखाम जानानै दिनै एसे सावरायनानै जोङो फोजोबबाय गाबोन नायलांबाय थादो भिडिअआ एसे गोलाव जागोन बेनिखायनो पार्ट 1 पार्ट 2 खालामनाय जागोन पार्ट 2 खौ गाबोन नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन